Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ बारनाय थाबाय जोङो दायो आगै गपि आं ओमफ्राय उकुल आरोना दासगावआव माबा एन्टेना गायनो फैदों बिसोरो टिभिनि एन्टेना टाटा स्काइनि ओमफ्राय जोंथ' साथामबो प्लेनिं दंखायो बेलेगाव थांनो गोनां ओमफ्राय नेनो हाला आं बै ससे लामा ससेयाव नेगासिनो दंमोन ओमफ्राय आं दा बिसोरनि खामानि मावनायाव दसे नायनो फैबाय आरोना बिसोरनि खामानि मावनायखौ नेख'थ'नो माने नायनो फैबाय आङो दासगाव होनो बे गामिखौ आसामिसफोरनि गामि आरोना सिमेन्ट सापरि दासगावआव दंफैयो ओमफ्राय आं दायो बिसोरनि खामानि मावनायखौ नायहैनो नागिरदों आगै गपि आरो अकुल सानैबो मावगासिनो दं बिसोरो स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो मिस्ट्रि जाबाय गेद्दा जाबाय नै अकुला मिस्ट्रि जाबाय एन्टेनानि माबा पार्ट टाइम जबलै गाइस बाब नोंखौ आं इदि होनना मिथियाना जोंहाबो एन्टेना लगायनो हरगौमोन ना होमबाना लेंहर ओइ नै मिस्ट्रि जाजोब्बाय सानैबो आगै गपियाबो एग्जामबो जोब्बाय नालाय बे पार्ट टाइम जब जाबाय आरो सिन्था गैला पकेट खरसा दिहुनबाय मालाय बान्दिबो লাগিব दादा एन्टेना गायनो नागिरदों बिसोरो जयेन खालामनो नागिरदों टाटा स्काइ नै दासगावखौ नाय लोगोफोर दे गाइस सोरबा एन्टेना गायनो दंबा लिंहर इसोरखौ कारेन्टबो फाहामनो हायो इसोर सानैया डेन्जारसोखा डेन्जार मिस्ट्रि ओंखारदो दै नोंसोरजों मावफानांसिगोन आंबो पकेट खरस सानसेयाव बेसे मिथियो 500 हायला दाबो दं खामानिया जोबाखै दाबो दं आं हाफोर जावगोन दै जायो नंगौना सिगनेलथ' जावखादो जाखागोन थानाया मानसियानो सानसेयाव 400-500 मोनो नोङो आं लोगो नांखानोसै एबारो नै गपिया गैया हा जावबाय गायनो थाखाय लिंहरगोन आं प्रजेक्टखौ दे लिंहरमार खस्थ' खालामाबानो मोनजायालै खस्थ' खालामनांगौथ' आरो एसे मोजां खामानि मावखोमानो रोङो आं नोंसोरखौ मिथियाना इदि एफा मोजां खामानि रोंखोमाना दं एन्टेना गायलायनो रोंनाय फाहामनो रोंनाय सब माने फिटिं खालामजोबनो रोंगौ जाहैदों नै सोरनावबा बनायनांगौबा लेंहरबानो जाबाय आरो भिडिअनिफ्राय नायना जुदि सोरबाफोर लेंहरो अब्ला डिसकाउन्टबो थाबावगोन ना हज्जा डिसकाउन्ट थागोन हज्जा मा इयो गाबबाय दं नामा इयो बिरबाय गाबनाया बेलजानसो गिलायलांबाय आं बेखौ गायखांनानै थांसै जोङो फिटिं खालामखांबाय ओमफ्राय नै 3 बोसोर जाबाय मावनाया 4 बोसोर बिदि खामानिखौ मावनाया बापरे माबा दंफां होबा साबसिन जायो दे माने बारा गोबाव थायाना सेवलां माने दंफां होबा मोजांसिन जायो आरोना खामानिया जोब्बाय आरोना दायो जोंना ओमफ्राय जोंना दायो मोनसे खामानि दंबावो आब'निया आंना मोनसे खामानि दंबावो ओमफ्राय आगैमोनना खामानिया जोब्बाय आरोना मा होनदों हा दिस इज केबि रेपार इसानाव थांनो नागिरदों जोङो दायो जों दा सफैबाय नै इसानाव सफैफिनबाय जोङो नै इखौ आङो बिहामजोसो अफिस जायो इखौ
क'क्राझार ना मानि होनदो इसानिनो आरो नै इखौनो जानो साबलाबायनोसै पक'रिखौनो नैबे पावार मोनसे मोनसे होबाय अननानै इसोरनो राजा मोननो मनेटाइजेसन जानायनि एसे खुगाखौ गोदै गोबाब बानायबाय आं इसोरखौ अननानै So guys मोन जों दायो कुमारलानिफ्राय फैनानै न'आव थांफिनबाय आरोना आब'ना दायो मनिटाइज अन जासिगोन दिनै एप्लाइ खालामबाय गिबियावनो आब'निसिम कंग्रेचुलेसन थेंक इउ ओमफ्राय जों दायो थांफिनबाय दं माने आब'आ माने गोबां खस्थ' खालामनानै दिनै 4000 वाट्स आवर कमप्लिट खालामबाय ओमफ्राय दायो जों थांफिनबाय दं आब'आ जोंनो बिराद मिथाइ जाहोबाय दे दिनै स्प्राइटखौनो गंब्रैसो लोंहोखाबाय उदैयानो फुल जाबोखाबाय ओमफ्राय जों दायो थांफिनबाय दं आरोना गाइस मोन आब' दांदो आरामनो ओमफ्राय आंना दायो सापरि एसे खामानि दंबावो बिनिफ्राय बेखौ मावखांना थांनोसै आरोना आब'आसो सालायदों नै गारिखौ डेन्जार मोजां आब' ड्राइभिं खालामो आरोना आं गारिखौनो सालायबावलासो आब'आनो आंखौ बेसे मोजां लाबथिंबाय दं दिनै नै गाइस मोन जोंनि बे सिमेन्ट सापरि टाउन आरोना मेन सिमेन्ट सापरि ओमफ्राय स्टेसन थांग्राया नैखिजा आरोना नै लामाखिजा ससे थांबानो मोनसिगोन दायो जोंना खामानि मोननाया जाबाय ने लाखिसिगोन आरोना आब'आ नै जोंना खामानि मावग्राया नैखिजा माबा खामानि मावग्रायानो स्टेसन थांग्राया नै लामाखिजा खामानि थाग्रानो लोगोफोर आं थांनोसै आरोना ओमफ्राय नै आगैमोना थांदो आगै मोजां खामानि मावदों दे थाइसे थाइनै खरस मोनगोन ना बे जोंनाथ' एग्जामबो जोब्बाय नालाय ओरैनो न'आव थास्लायस्लाय पार्ट टाइम जब आरोना बे आंनिनो जब इउटुबाव जेरै खामानि मावबाय थायो थिग बेफोरबायदिनो आंनि पार्ट टाइम माने पकेट खरसा आरोना न'निफ्रायलाय बेसे बिबाय थानो होननानै जों एसे एनै खामानिखौ मावो आरोना बिराद मोजां जादों आरो आब'आबो टाइकन्ड' सिखायो सोरबाफोर सिखायजानो फैबानो जाबाय दे कंग्रेचुलेसन थेंक इउ दे बाय